गाबोन दसेनो जोबखागोन दा खामानियानो जोंना एरखामोन लाइन गैयिनि थाखायनो गैया जाबाथाय गैला नै मिथियाव थाङाबाथाय 1000नो थांनो 500 खांनाय गथ' सासे राजाया थांबाय लिंहरबाय थानानै दहयो बैयाव मन्दिराव अबेबा साइडआव होब्रा दांसेया अपारेसन खालामबाय नो दांसे जामोगोन ना 40,000 थांबाय नो जयेनाव 200नो ओमफ्राय डाक्टारा गरसेबो लायानो माबा मुलियावल' थांजोबोनो आरो 200 मोनथामावनो जाद दाम जायो नाहालगनि आरखि मेसिनावबा एसे खम सिनाव जायो खोमालै बाथोन देजोबगोन बेखौ गाननाय जोमनाय गैया आंलाय मा गाननानै थांनो होनगासिनो मिथियालाय माबायावसो तेजपुर थेलामारियावसो सानथाम जाखायो बाथौना बिथिंसो जायो नामा जोंनाथ' ब्रह्म होननानै जोंनियावसो जालायगोनदां ना माया गिदिरा मिथियालाय आं बेबायदिखौ माथो दिखियाजुलियाव ना मा होनो दहाय गुवाहाटिनियालाय माथो जाखो गुवाहाटियाव दालाय सिगां जाखाङाखै आरोबाव दंबावोब्रा बे गुवाहाटियाव थांनोसो मानसिफ्रा बारबोदों दा दाख्लि जोंलागोनाबो गुवाहाटियावबा थाङो ओंखारथारो जायगा नुनायनि गावबागाव फैसा गारना थाङा रायजोनिफ्राय रायजोनिफ्राय मा साबैसे हरगोन महिलाफोर सासे बा सानै सासेल'रा सानै साथाम हरो सानै हरबानो जायो माथो आरो साब्रै साबा ओंखारबाथाय ना गारि भाराखौ रानै बुथार होजोबना थांनांगौ माखासे बानलुआनो मोनाखैनो बे सायावल' खामजोबो ए माबाखौ हरबाय जानो माथो मुस्रा हरदोंमोनलाय मुस्राना बबि नामा बिजौना माबाजोब्बाय खामजोब्बाय खोमा गुदिनिल'सैसो बानलुआ खामबायथ' आरो गोसोमल'सो जायो सैमायालाय सोरनि थाफैखो सिखादोंना मादोंमोन बेखौलाय सोरबा गारफैदोंनो थाफैबाय जोंनाव बुबाबो थाङा माबा आथिङावनो सोलाबायसो आंनिखौ फैदोंमोन ओरै हरनाया हाथाय थाइब्रै सायाव खायसो आमोखिना बे फिसायानो बामनायाव ओंखारलाय बेनिफ्रायसो बामथाराखै गैया गारथारला जोंनाबा सजिता मैयाना दाख्लै एकदम होनजानानै गैया ओंखाम जाबाल' खाथि गावखौ हारसिं माबादोंबाथाय जा रागा जोङो खाथियाव फैबाथाय जाथारा बे फिसाया अख्रासिन जासिनोलै एसे गिलिर रागा खर' हट'ले ओंख्रि मोनाखै लाबोद' गिलासफ्रा गरसे लोंनानै ब्लद थांसै बायना लोंलाय आं बायनायखौ मोनलोङा मालिक मानसिफ्रानो बेबायदि बोरै जानोसि मालिक माइ थिखोनानै होनायालाय आङो बेखायनो दहायनो दाम खमनि खथारखौसो लानो नागिरखादोंमोनलां गाबोन 12थासोआवनो फोजोबनानै बेखौ 12थासिम लुबैनो सोरबा मोद्ला मोद्लि लुबानो दसेनो जोबगोन दहायनाबो दसेनो जोबनाय खोथामोन जोबगौमोन लाइनानो गैया आरोबाव लाइन गैयिनि सायाव माल लाबोनायखौ जों बोख्लायबोनो मोनबावामोन हनै होआसै लिंलाब मा मालाबो लाबोलायबाय बोख्लायफैनो मोनलायदोंसो सिमेन्टजों रडजों मा न' लुदों ना खालबार हाब गावनो थांलाय फैलाय नङा नुलांनानै अबावबा मावदेरदों सानदां बेयावथ' सानसे फुराखौनो मावनाय नुखाया माथो नारेंखुनासो गरबाव बेना नायगरसो फैसा बिनो सानगुलायदोंमोन आं गैया
खनसेनो खामानि जानायनि 10,000 20,000 हरजोबखा होननांगौ 10,000 बिखागोन एबार थिखासो थिखासो बे 5,000ल' हरबा है नाङालै नोंनो लाफिन होनगोन बेल'खौलाय जोंलाय मा खालामनो खेबसेबो लाखायाखै 5,000 5,000ल' हरजादों गैया नै बेखौनो लाग्रोदोसो जाबावो ओमफ्राय दा जाबाय खालपारा जायाखैलै मालखौनो जगार होनो हाया नै फारसेयानो जाजोबबावाखै खावसे थाबावबावोसो नै मोननैबो समान समान फांखाया फांखा रडआनो नङा जेरैसो माबायानो लाबोलायदो वालानो दावखोआखै 20,000 लादों ओमफ्राय 25 सामब्राम गुफुरखौबो सावहरब्रा सावहरबा गोथाव मोदोमो रावजोंबो मावजायाना मानसिया माबाद्रायबा फैसाफोरखौ खिलियो आंजों खनसे बुंजानायनिफ्राय सावसालाहाय एसे बखिथारदों दहायनो उनावहाय ससमा ओरै बोखोगुलायना ओरै नायगासिनो बे वालखौ अन्थाइ थरथिखा ओरै गारना हरनाया लखब लखबनियाव एसे आं सौहानाय आं एसे गाहायसिनबा ज्राव गारनानै स्रावसे बेद सौनो मोनदोंमोन आं रडआव फोनांबानो जायोमोन नोंलाय ओमफ्राय मस्लाखौ थिखोनो हायि बायदि आरामनो जालदाफायाव खोख्लैलायनांगौ नै जाथारगौमोन बे बै मैया जों दहाय खनसे गोलैदोंना बेखौ नुबा नायै जाथारगौमोन बियो सिगाङाव बेयाव ओंखाम संग्राखौ मावनाय समाव क्लासखौनो बाब बिराद लेथ्रा फेथ्रा खालामबायलै बिसोरो होनगासिनोसै जों बस्था आजावना दोनखादों बेयावनो गोलैबानो मोनफिनजोबखायो खथेबालाय अबाव थांखो उन्दुखो ना माखो मा दंबावो हाइजें होबा बोरैबा स्रो आलु दाख्लैनि गिबा बेल' नामा गंसे जुमायाव बहाय सल्ल'खौनो लाबोदों गंथाम जुमायाव ओरैनो फ्रियाव माबा फाथन ब्लु ना मा लोंनोबो मोजांथारलाय गंसेयाव गंथाम मोनो आरो बे गिलासखौ बेखौ मागोसिम होगोन होनदों माबाया जुमाय गंसे बायनायाव गंथाम खाबा मागोआव बेखौनो बायनानै एसे हारोगा सानैजों इस्टिं ब्लु ना मायाव गिदिरसो मोनो थै अबावबा साइज गैथारै थायोलै बिनोखा बिजोबखा हायदोबदो दङ माबाखौ होनदोंलां रोजा नैबेबायदि सिस्टेम आरो दामियाव थायो आरो बे गुसुङा साबसिनमोन रोजा गिदिर थुमफ्रालायनिफ्राय जोंना मैयानि आद्राया खामफ्राम रानथारदों बेनो आंखौ लानोसै आं दा उदैया अरहैथारगोन एफा बुरजा होबाय हरनो रोङाहाय बिदिया बानलु गोसा जाथारो हाबबायलै नोंना बेलेन्सा ओंखायनो फन फैबाय हेलौ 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 मा बेदर ना माथो माबाखौनो सोना हरासै रिसार्जखौनो सासेखौ आं गोजौखौ रिसार्ज सोना हरनो खोन्थाबाय गैया ओमफ्राय नोंबो फैनो होननाया गैला
दे फन रिसार्जखौ नांगौमोननो ओइ दालाय मोनायाव बहा मोनबावनोसै गैला बे नैबे माथो उनाव फैसा गैया फैसा गैयिनि नै गाबोननो बेलेन्सआनो जोबबावसिगोन outgoing service is blocked for you गाबोन फनबो फैसाला माबा फैसाला जासिगोन गाबोन एयारटेल बिराद थाब थाब अफ जायो एयारटेला संख्रि लोंबाय हनै मोसौआ सोरनि नेवलाय नेवलाय मोसौ गबायहाय जायोलै मोसानाय बोरैथो बाबु माबाबाबो दोनहरब्रा बोरमा बब्लाया आं नारेंगुरियाव नागिरहैबा गैया जों बेमार हामोनोलै बेफोरबायदिबासो बब्लाया बैसिनिखौ सेकेन्डनिखौ माबा मटरखौनो जाहैजोब्बाय नुबा ओंखायनो दाख्लै दान्दा लाना होलांबाय साबुना फुङाव फुयो मोनायाव दोनो स्लिम जालाङो आरो मालाय माया जालांनानै आरो फोथार गबाय स्लिम जालांलायबाय बेलेग दोनो साबुन जाबायलै जै आं बे सैमाखौ बाथारबायलै दै बुना हरबासो गियो दाख्लै दा एसे फुहांबाय खाव मोनजाबाय थायोबा साला नोंसिनाव थ्रोब खाबायसिनो जेरै हायलाबायना र' हायलाबाय गिलासाबो गोलाव गोलावखा बाला फुलुनानै माबाब्रा दे एवनो दोन दैखौ एसे मोनो दाखोलाय होनो गैला आंनो सानानै सालै दाथ' बोरमा बेदरखौ दरसे होलानायासै दरसेल' जाबाय आङो ओमफ्राय गैया उदैया बोरै बेदर मोजां एवनाय गालांनाया बिदा फंबाय सानै लोंनो होनलायनानै लाबाय ह लोंनो हायासै सासेया मोनजायासै नामा अबाव थांखो खालामनो थानायालाय बे सानैजों दोनखायाखैमोन जानो दोनदों बेखौनो मोनजादों आरो गुसुबा जाया बे बुस्थुआ जेरखंसोथाबजोबो आंथ' जाखायासै फुङाव जि जादों बेनो सानसुआव जानायानो दरसे खनजायासां संख्रिया बाबद्राय होथारबायलै बेदर एसेयावनो होदेरबावबायबा खांनोसैयाव बेयाव गोखै होनायखाय नांनाय नङा नोंना इसेबां बावाखै खानोनो हायाखै नामा बेलाय खाजायो बेहा बोरमासो लांजोबो खारदावाहाय बियो खाजायो नाम खारिबानो जागासिनो सोर मोनजादों सान्द्रियाव हाफोर दंमोनदांलै सान्द्रियाव आं बेदर फोरानखानायसो बे दाख्लै बेखौ अबाव जाब्लाथ' रायखांदों न'आव माइसो हरथ'खो मा दाबो फैया होनगुलायनायनि